आरो मानि थाखाय खुरामोना माबोरै बेबायदि जाखो बिनि जानायनि जाहोनफोरखौ हयथ' ओनसोलनि रायजो राजाफोरा एसेबाबो मिथिगोन दा बे समाव आं मिथिनो लुबैदों आदा बियो माबोरै बिदि जाखो आरो बे जानायनि एसे बाथ्राफोर मिथिबा खिन्थाना होदो ओनसोलाव बोरै हाजो एरिया माने रिजार्भ एरिया आरोखि बेवहाय मेसेङाव दै मोना मेसेङाव बेनिखायनो बे जायगानि रायजो राजाफ्रा बेखौ जयैनो बे दैखरखौ जावनाय जादोंमोन माने मेसेङाव दै गैया नालाय बे जायगाजोंथ' दैज्लाङाव दै फैखायो ओमफ्राय बे दैयाबो मेसेङाव रानजोबो बेनिखायनो बे जायगायावहाय दैखौ थाब मोनगोन होननानै बे दैखरखौ जावनाय जादोंमोन बे दैखरा गासै 80 फुटसो गोथौ बियो 20 बोसोरसो सिगांनिफ्रायनो दंखायो ओमफ्राय बिनिफ्राय बेवहाय माने सिंजों दैयाथ' दैज्लाङाव बिराद फैयो नालाय सिंजोंबो साजोंबो फैयो बेनिफ्राय बेनो सिंजों पाम्प जानानै बे दैया बेफोरजों उसिबावो आरोखि गबोयो बेनो सोमोनांनाय बाथ्रा गैया आरो दा माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरदों बियो मोनसे इसोरनि महिमा बा इसोरजों सोरजिजानाय दा बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन दा बियो इसोरनि सोमोन्दो गोनां नङा होननानै आं बुंगोन खोथाया जाहैबाय जों नायबानो सिनायो मानसिफ्रा जाय फैनानै नायफैयो बिसोर नायनानै बुजिलांगोन दा बेखौ नायबानो बुजिगोन आरोखि दा बियो जिनिसा माने दैनि बेला सिंजोंबो बिराद नालाय बे जिनिसा दैखरजोंहाय नारसिनबोयो आरो होमबा नेचारेलि जागोन ना नेचारेलि हमनो हायो दै ओरै नायगोन हागोन दैया बेजों दै फैयो नैबे दै नाय ओरैहाय आरामसे दै लांखायो आरोखि बे दैखा बेजों दै फैयो बिराद गोग्गो जायगानि मानसिफ्रा बुंदों बियो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खापकाटा दै दा बे खापकाटा दैज्लाङाव बे दैया बोहैना बोहैया ओरैनो बुंनो थाङोब्ला दैज्लाङावथ' बोहैयाना बे दैया दैज्लाङाव बोहैयो थारमाने मेसेङाव रानजोबो मेसेङावसो मेसेङाव बेजोंबो गवा ओमफ्राय नैबे गोजौनि दैयाबो रानजोबो आरोखि ओमफ्राय रानो ओमफ्राय अन्थाइनि साजों बाला होनबा दैज्लाङाव फैयो ओरैनो मास मोनथामा गबाय थागोन आरोखि दाख्लै जुलाइनिफ्राय गदों जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर गयो आरोखि आरो लांफैनो होबाय ओरैबो नाहरनो हागोन नै मानसिफोरा फैगासिनो दङ बे दैखौ नायनो फैयो थाङो नायनो बिराद लांफैनो मानसिफ्रा दुगैफैदो दे